दिनै जोङो UPPL हान्जानिफ्राय आसाम सरकारनि केबिनेट डिसिजन रुपसी एयारपोर्ट जोंनि क'क्राझार जिल्लानि परबतजरा साब डिभिजननि सिङाव थानाय रुपसी एयारपोर्टखौ रायजो राजानि दाबि मथे BTC गभर्नमेन्टनि जोंनि मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय BTC गभर्नमेन्टनि थांखि बायदियै आरो जोंनि WBD डिपार्टमेन्टनि मानगोनां केबिनेट मिनिस्टार उरखाव गोरा ब्रह्म सारनि नाजानायाव आरो BTC गभर्नमेन्टनि थांखि बायदियै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दैथायहरनाय बे थांखिखौ वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि केबिनेट मिनिस्टार उरखाव गोरा ब्रह्म सारा आसाम केबिनेट मिटिंआव प्लेस खालामनानै थांनाय 31 जुलाइ खालि जोंनि क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसेल' नायल' जाल' एयारपर्ट रुपसी एयारपर्टखौ जोंनि बर'फोरनि सासे समाज सोदांग्रा धोरोमगुरु लोगोसेयै बर'फोरनि गासिबो बिथिङाव बर' समाजनि गियान जौगानायनि सोलोंथाइ जौगानायनि रांखान्थि राजखान्थि जौगानायनि हानि रैखाथि गोबां बिथिङाव जौगानायनि हाबाफारि मावलांनाय समाज फोसाबलांनाय धोरोम फोसाबलांनाय जोंनि बर'फोरनिल' नङा जोंनि थालांनाय डाउन ट्रडेन कमिउनिटिसफोरनि सासे मसीहा बायदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै रुपसी एयारपर्टखौ दिनै माने बिमुं होनो जे थांखि लाबाय रुपसी एयारपर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट होननानै मिथिनो हासिगोन दिनै आसाम केबिनेटआ बे थांखिखौ लाबाय बे थांखिनि सायावनो आसाम एसेम्ब्लियावहाय मोनसे रेजोलुसन जागोन आसाम एसेम्ब्लियाव रेजोलुसन लाखांग्रोमोनानो जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सिभिल एभिएशन डिपार्टमेन्टआव फाथायहरनानै सिभिल एभिएशन डिपार्टमेन्टआ जोंनि बे रुपसी एयारपर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट होननानै बेखौ मुं होफिनसिगोन दा बेनि थाखायनो जोङो जोंनि BTCनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ जोङो धन्यबाद होदों जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारखौ धन्यबाद होदों एयारपर्टआ जोङो जिहेतु गोदान आरो बेयाव जाहाथे पेसेन्जारफ्रा एसे खम बेनि थाखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया सिभिल एभिएशन डिपार्टमेन्टआ बेखौ मोनसे स्किम जे स्किमखौ उड़ान स्किम होननानै मिथियो जोङो उड़ान स्किमनि आन्डारावहाय बेवहाय फ्लाइट अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन बे फ्लाइबिग होननाय मोनसे कम्पानिया बे उरां गाथोननिफ्राय गुवाहाटीनिफ्राय रुपसी दा जोंहा जिहेतु गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट जासिगोन बेनिफ्राय कलकातासिम मोनसे फ्लाइट बाव फ्लाइबिगआ बाहाय बिरहोदोंमोन नाथाय कमार्शियेलि भायेबल नङैखाय बा फ्लाइबिगआ माबा मोनसे प्रब्लेम जानायखाय जोंनि फ्लाइट अपारेशनखौ दा बन्द दोनथ'दों होननानै मिथिदों जोङो किन्तु जोंनि UPPL हान्जानिफ्राय जोंनि सानैबो मेम्बार अफ पार्लियामेन्ट बिथां रोनगोरा नार्जारी आरो बिथां जयन्त बसुमतारी जोंनि चिफ सारनि बिथोन बायदियै बिथाङा सिभिल एभिएशन मिनिस्टारजोंहाय रायज्लायगासिनो दङ आरो रायज्लायनायनि गेजेरजों फ्लाइबिगल' नङा बेयावहाय इन्डिग' आरो एयार इन्डिया बेबायदि फ्लाइट बेयाव अपारेट खालामनो थाखाय जोङो माने खावलायदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौहाय लोगोसेयै जोङो इन्डिपेन्डेन्टलि जोंनि इन्डिग' जे कम्पानि दङ बे इन्डिग' कम्पानिजों जोंहा जगाजग जागासिनो दङ इन्डिग' कम्पानिनि मालिकआ बिदिनो नभेम्बर डिसेम्बरसोनि गेजेराव जोंनि क'क्राझाराव फैयोबा बे एयारपर्टआवनो बाफैनानै बिथाङा नायगोन जे भायेबिलिटि मा दं गैया एयारपर्टआ माबायदि नायनानै इन्डिग' फ्लाइटनि अपारेशनखौ खालामनायनि बाथ्रा बेवहाय आरो जिहेतु इन्डिग' कम्पानिनि जे CSR विं दङ बे CSR विंआ अलरेडि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआव बे जाबोर जुथोर बोखांनाय बा जेफोर जोंनि मैलाफोर बोखांनाय बे बोखांनाय हाबाफारियाव जोंनि सहरा क'क्राझार सहरा जाहाथे बानाजों साग्लोब जाया बा जोंनि दाखोर दालाफ्रा जाहाथे बाहाय फोसाबजायो गाज्रि बाहाय जाहाथे जाबोर जुथुर गारा बयबो जाहाथे साब सिखोन थानो हायो बेखौ हेफाजाब होगासिनो दं क'क्राझार मिउनिसिपाल बर्डखौ दा बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जे इन्डिग'नि जे मालिक बियो जोंना नभेम्बर डिसेम्बरनि गेजेराव फैनायनि बाथ्रा फैयोबा बेयाव जोंहा फ्लाइबिगजों लोगोसे इन्डिग' फ्लाइटआ अपारेशन जानायनि बाथ्रा लोगोसेहाय
जोङो नाजागासिनो दङ सिभिल एभिएसन मिनिस्ट्रिजों सावरायनानैहाय माबोरै बेवहाय एयार इन्डियानि बे अपारेसन खालामनो हायो आरो कलकाताल' नङा कलकाताखौ बाद होनानैबो दिल्ली जोंहा बेंगलर मुम्बाइ बेफोरनि फ्लाइट अपारेसनखौ माबोरै खालामनो हायो बेखौ जोङो नाजागासिनो दङ आरो इयुनाव जिहेतु जोंहा फुलबारिनिफ्राय धुबुरीसिम मोनसे ब्रिज माने आन्डार कनस्ट्राक्सन जागासिनो दङ जोंनि गार' हिल्सनि गार' हाजोनि जेसेबां सुबुंफोर डाइरेक्ट जोंहा नैबे फुलबारिनि जे दालां एसियानि बयनिख्रुइबो गोलावसिन दालां 21 किल'मिटारनि दालां फुलबारिनिफ्राय धुबुरीसिम बे दालाङा अपारेशनेल जाबानो जोंनि जे गुरुदेव कालिचरण ब्रह्म एयारपर्ट जे जानो थांगासिनो दं बे एयारपर्टआ जोबोद मोनसे गोनां एयारपर्ट जानो थांगासिनो दं ओंखायनो इयुनखौ नायनानै दिनैनि बे मुंखौसो सोलायनानै होनो आसाम सरकारा दिनै थांखि आजावबाय बेनि थाखाय जों बिथांमोननिसिम जोबोद जोबोद गोजोननाय बावहरदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जों धन्यबाद होदों जोंनि बे रुपसि एयारपर्टखौ जाय एयारपर्टआ जोबोद मोनसे गोजाम एयारपर्ट नैथि मुलुग दावहा समनिफ्रायनो बे एयारपर्टआ दङ दा ओंखायनो दा बे एयारपर्टखौ दिनैहाय जिहेतु दाफामफिननाय जाबाय गोदानै बानायफिननाय जाबाय आरो जिहेतु जोंना गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथाङा पर्बतजरा ओनसोलनिनो सासे मानसिमोन गतिके पर्बतजरा ओनसोलाव जानाय बे रुपसि एयारपर्टखौ दिनै बिथांनि मुङै सासे गेदेमा गिदिर सासे समाज फोसाबगिरि आरो धोरोम फोसाबगिरि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि नामै दोननायखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बेनि थाखाय जों आसाम सरकारखौ धन्यबाद होदों बिटिसि सरकारखौ जोङो धन्यबाद होदों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों धन्यबाद होदों आरो जोंनि केबिनेट मन्थ्रि मानगोनां उरखावगोरा ब्रह्म सारखौ जों धन्यबाद होदों आरो जोङो बिटिसिनि चिफ सार प्रमद बर' सारखौबो जों धन्यबाद होदों जोंनि रायजो राजाफ्रा बेयावहाय बयबो गोजोननाय लाखिनांगौ बयबो रंजानांगौ जे जोंनि बर'नि सासे गेदेरथार समाज सिबि आरो धोरोमगुरुनि नामाव मोनसे एयारपर्ट जे जादों दिनैहाय बे एयारपर्टआ इयुनाव जुदि इन्टारनेशनेल एयारपर्ट जायोबा जोंनि देश बिदेशनि मानसिफ्रा बयबो जोंनि बर'नि सासे गिदिर समाज सिबि आरो धोरोमगुरुखौ जोङो मिथिनो मोनगोन मुलुगनाङैनो बिनि थाखायनो जों बयबो गोजोननांगौ आरो बयबो जोङो सरकारखौ धन्यबाद होनांगौ